हेलो एवरीवन नोंथांमोनखौ जोंनि बे द बड' कपल यूट्यूब चेनेलाव बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय। थ' लोगोफोर दायो जोङो बारियाव दंफैयो आरोना दाखालिनिफ्रायनो नुखादों नोंथांमोना नैबेखौ जोङो जिरायग्रा बानायदों बारियाव सायहानो बोरमा खाफैबा मोसौ खाफैबा दसे जिरायनो होननानै हाम्फेजों आंजों बानायदोंमोन आरोना दिनै फाइनालि जाबाय। हाम्फेया उन्दुगासिनो नालाय बिराद गाजाखा गान्दु बायदि मोन्दों खोमा आंनि सायाव उन्दुगासिनो हाम्फेया। ओमफ्राय दायो जोङो बारियाव दंफैयो नायनो हागोन नै बारिया बेनो आरोना। ओमफ्राय नुबाय थाखायो नोंथांमोना बारियाव फैबाय थानाय आं आगोलाव बेहायनो रस्टिं भिडिअ बानायलाबायोमोन दाना बानायला आं हिन्जाव मोननायखाय संसार जानायनि खोथा दंथ' ओंखायनो बानायला आरोना लोगोफोर बिदिनो। ओइ मा खालामदोंलाय इसर'नै खोमाखिया गिथार नायलाय। ओइ मा सिमां नुदों हाम्फे इसर'नै खोमाखिया गिथार आयौ लेन्दाय जायनो। थ' थांसै पानिपुरि बानायनोसैलाय जानो गोथावनो थ' जामारा था जायाबा आं बानायना जाहैसैलै। लोगोफोर नैबेयाव बोरमा गुमगासिनो दं आं नैलाय बोरमाया गांसो जागासिनो आरो। ओमफ्राय बेखौ आं दाखालि बानायदोंमोन नै पावार बेंक लानानै दंखायो नैबेहाय गाखोग्रा बानायलायबावदोंसो बिराद मोजां आरोना। नै बेवहाय मालाबा बेदर हांनानै जानांगौ र' दाउ हांनानै नैबेहाय जाग्रा जायगा बानायगोन बेहाय अरदाब बानायगोन। बैथिजाय मोसौ दङ मोसौखौ बे माबायावनो खाफैयो दुब्लियावनो साननैसो उनाव गैला एवजोबनांसिगोन पावार टिलारजों खोथिया खुबैनांगौ थाब थाब खोथिया खुबैयाबा थाब थाब गायाबा बोथोर गिबि गायाबा अखाया मोननो नागिरा। ओइ हाम्फे थ'दो थांसै थ' बेदर गोदानांगौ दाउ गोदानांगौ आयु जि मोजां उन्दुनो नायलाय। गन्थंआव नै थाम्फैया लेवाद बादों हनै लेवाद गन्थंआव हाबलांथारसिगोन। ये सब क्या देखना पड़ रहा है अच्छा है मैं अंधा हूँ। माबाल' 6टा 7टा नङा इसोर खोमायाव हाबलांथारनोसै हनै माबाया लेवादा। सिखारथ' थांसै थ' टाउनाव बेरायनोसै थ'दो चावमिन जाहैनोसै चावमिन मम' पक'रा थ' थाङा हो थांसै आंहा हारसिं सिख्लाफोर लोगो हमहैनांगौलै थांसै आंहा। रागा जोंलायदों सिख्लाफोर लोगो हमनो होननायखाय थांसै आं लेंहरगासिनो दं रं नाम्बार सासे। नाङा नाङा बुंनायखौनो जोंना भाइ बाहागिया उदां उदां थायो होनना आंखौ हमना हाबा होनाया टिउ टिउ टिउ। खोब थाया बेरायालै आं बेराया। थ' बिदिब्ला लोगोफोर आं दिनै भिडिअखौ बांद्राय गोबाव खालामनो सानाखै बिराद खामानि दङ खामानि मावबावनांगौ दं आरोना। दायो आङो दुब्लियाव बोरमा दोस्लायनो फैदोंमोन दोस्लायखांबाय दसे जिरायबायबो। ओमफ्राय गोबाङानो जोंनि बे दा बड' कापल यूट्यूब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै नायबायल' थायो गोबाङानो खिन्थु साबस्क्राइब खालामनानै ला आरोना लोगोफोर साबस्क्राइब खालामबा जोंबो मोजां मोनो आरोना गोजोननाय मोनो। ओमफ्राय भिडिअ बानायबाय थानो मोजां नाङो आरो बिदिनो कमेन्ट खालामदो ओमफ्राय साबस्क्राइब खालामना होदो शेयार खालामना होदो लोगोफोरनो। दे बिदिबा नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय।